गलाफी बेयाव फैनाय समावनो बिबारा आंखौ जोबोद लाजि फोनांदोंमोन। आं बे समावनो समाय लाखादोंमोन सुजुग मोनबानो खिथेर लाफिनगोन होननानै। दिनै बे सुजुगखौ मोनबाय आं गलाफी। बियो माब्लाबाबो जोंनि मोजां मोनलायनायाव हेंथा होनो हानाय नंला। दिनैनिफ्राय नों आंनि मा जाखो? जायख्लं, आं नोंनि बिखानिफ्राय बेसेबांबा गोजानाव थांनांगौ जायोब्ला अब्ला नों आंखौ बावगारलांगोन? बिदि रावखौ दा बुंसोना। नोंनो आंनि लांदां बिखानि जिउ। दसे सम नोंखौ नुवाब्ला थानो हानाय नङा आं। नों आंखौ नोंनि गोरबो सिङाव दोनबाय था जायख्लं। अराय सम नों आंनि बिखानि इसिं दन्द्रआव थाबाय थागोन।